हाय लोगोफोर, दिनैनि बे भिडिअजों बड'लेण्ड इनफो चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। जुदि नोंथाङा बड'लेण्ड इनफो चेनेलाव गोदानब्ला थाबैनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे खाथियाव ओंखारनाय बेलनि सावगारिखौबो थुनानै हो, जाहाथे आं बेबायदि भिडिअ आगारोब्ला नोंथाङा नटिफिकेसनखौ मोनहैयो। भिडिअखौ जोबजासे नायलां, गेजेर ससेयावनो स्किप खालामनो नाङा, नङाब्ला बुजिनाय नङा। ATM मेसिनजों माबोरैहाय फैसा बख'यो आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दानिया फैदो भिडिअआव। फैसा बख'नो थाखाय नोंनि ATM कार्डखौ नों लाखानांगोन आरो ATM कार्ड सोग्रायाव सोनांगोन। सिम हाथाइखौ गोजौ फारसे खालामनानै सोखांनायनि उनाव बख'नानै नोंनो लाफिननांगोन। आं देखायगासिनो र'। सोबाय नै आङो। दानिया सोखांनायनि उनाव बेंकिं ओंखारगोन। बेंकिंआव थुखांनायनि उनाव सेग्रा बटन गैयाबा बेंकिंआव थुनांगोन, सेग्रा बटन दंबा सेग्रा बटनाव थुनानै होनांगोन। बेनि उनाव सेलेक्ट लेंगुवेज ओंखारफैयो। नों इंलिसाव थुनानै लानो हागोन, बटनाव थुदो। बिनिफ्राय जायखिजाया 10 निफ्राय 99 नि गेजेराव जरा अनजिमा थुनांगौ होन्दों। नों 25 थुबाबो जागोन, 45 थुबाबो जागोन, जायखिजाया। बिनि उनाव थुखांनायनि उनाव येस होदो, येस बटनाव थुनानै होदो। बेनिफ्राय नोंनि सिक्रेट नाम्बार फैगोन। सिक्रेट नाम्बारखौ गावबागाव गोसोआव थुखानांगोन। सिक्रेट नाम्बारा बिदि X मोनब्रै ओंखारना होगोन नोंनो। सिक्रेट नाम्बार थुखांनायनि उनाव आलदा पेज गेवबाय। पेज गेवखांनायनि उनाव आलदा आलदा अपसननि दङ बेयाव। फैसा बख'गोन नालाय केस उइड्रलाव थुदो। बेनि उनाव फ्रम सेभिंआव थुनानै होदो। फ्रम सेभिंआव थुनानै हो। थुखांनायनि उनाव बेबायदि एमाउन्ट रेस बिगोन, बेसेबां बख'नो, 20,000, 10,000 नों थुना लादो गोसोबायदि बेसेबां बख'यो गावबा गावनि सायाव। येस थुना होदो। बिनि उनाव येस थुखांनायनि उनाव नोंनि ट्रेनजेक्सना प्रसेस जागासिनो। प्लिज कालेक्ट वेट होन्दों, दसे नेथ'नो थिनदों। फैसाया नैबेजों फैसाया मेसिननिफ्राय गबाय। थाब हानहर, मेसिननि बुस्थु थांफिनोब्ला मोननाय नङा, रावबो होफिननाय नङा। बेखायनो एसे थाब हाननानै लाखानांगौ बेफोरबायदि फैसाखौ। बुरजा बुरजाबा थांफिनबा ओरैनो लस जागोन ना। दानिया बै साखाथियाव नुजानाय लेखा गुफुर रिसिप्टआ नोंनि गासै फैसा एमाउन्ट डिटेल्स थाजोबगोन आरो ना। नोंना जुदि फन नाम्बारा रेजिस्टार नङाब्ला बे लेखायाव मोनजोबगोन नोंनाव बेसेबां फैसा बरनदों, बेसेबां फैसा दंबावो, गासैखौबो डिटेल्स नायनो हागोन बेयाव। बेजों लोगोसे जुदि नोंनि मबाइल नाम्बारा रेजिस्टार जाखानायब्ला नोंनि मबाइलावनो फैगोन, लेखानि गोनांथि गैया नायनायनि, मेसेजावनो फैजोबखायो गासिखौबो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबाव। गोजोन्थों।